बा तिल्लु बुंनायानो बुङा माथो दिनै थिगसे गावखागोन ओमफ्राय फुजारियालाय जोंथ' आसि बमा चकलेट बमाफोरखौ गावनो हाखाया देनाय जोङो थेवब्लाबो फुलजारि लागायगौमोन मा फुलजारिखौ मानो लाबोया नोंलाय बावगारदों आङो आयौ होमब्ला जोंखौलाय माखौथ' लागायगोन दा फुजारिया लायबावनि लोगोफोर आं दिनै गस्ला लंपेन्ट गाननो हाथ'वा दे एसे दामाने उसुबिदा जायो दिनै बमा समा गावनांगोन नालाय थांदो लायदो हामानोथ' नोंबो बावबोनाय दै हाखु दावखावनो बावबोबाय आङो आरो थालिर बिफांबो गायनांगोन ना औवा दाननांगोन खुन्थिबो बानायनांगोन खम गोबाव नांगोन दा आरो दसे थाना मोनासिगोनानो औ थाब फै नै मालाय मानसिफोरा गायसिगोनानो सोरबा सोरबिथ' मालाय गायबायानो थांनि र' आरो थांबावनि खेबसे आरो बमाया थोखानाय नङा बेखिनिया आरो लायबावनि र' आं एसेबांथ' बमा गावगोन ना नोङो दिनै मैया लाबोनायाबो दङ माथो है थिगसे गावखागोन एबारो सिगांबो गावनो लुबैखायोमोन दा सिगां फैसा गैयामोन नालाय दा आरो फैसा दोङो मा सिन्था माबा फुलजारिखौबो एकदम बुरजा लाबोखादे जोंखौ थिगसे लारायनांगोन एबारो ओमफ्राय सायाव गावहरनाय बमाखौ लाबोदोंबा औ गासैखौबो लाबोजोबदों थां दा फुलजारि लायथां अबावबा मोननाय नङा दा दिनै आरो बयबो गावगोन बयबो लागायगोन फुलजारिफोरखौ औ थां बेनिफ्राय फैनानै ओमफ्राय थालिर बिफांफोरा गायदो दे जागोन दे हेप्पि दिवाली दिनैबा हले गावख'जोबना होगोन आङो रखरा गेबगाङा दे बमा लायनो थांनाया मानो दाबो फैयाखै एबार खिन्थु बारा बमा गावनाय खोनायाखै मानो होनबा बमाफोराबो दाम गोसा जादों नालाय सोर एसेबां फैसा सिफायबाय थानो दिनै सिगांबा हले सानमानि दोखो गावबाय थायोमोन नोंसा आदाया बमा बायनो थांनाया दाबो फैयाखै ना मायो आय्य मा बिहामजो जानानैबो दख'ना गानलायाखै नोंलाय मानसिफोरा नोंबा मा होनना बुंगोन है दिनै गानथ'ला दिनै फुलजारि बमा गावनांगोन ना अबावबा आरो दख'नायानो थालांगोन बेनिखायनो गानथ'ला पुन' बिसाखनाय मानो होनबा जोंफोर कार्टुनसो नालाय औथ' आरो ओइनो गायदे बमाया बा मा बमा लाबोसोदों आदा दङ गासिबो दङ बै सायाव गावग्रायाबो दङ सिङाव गावग्रायाबो दङ फुलजारिबो लाबोनांगौमोन ना दङलै गासिबो दङ सिङाव दङ थांदो होनबा थालिर बिफांफोरा जगार खालामदो नोङो गायदो दा आरो दसेनो मोनागोन थै जाथ'वाखै र' मा बेलाय जाथ'वाखै थांदो मा बारै है थाबनो गायना दोनलै थाबनो लागायनो हानाय बायदि दौ मादै बादुला लानो गायहैनो हाया गायनो थिनदों बिलाइना बादुलाया थालिर बिफांखौबो गायनो बादों आरो बायाखैलै जाम्बिलाय बायाखैसो जागोन दे थांदो गायदो लाबो बमाफोरा थनैसो गावना होखानोसै रगरा आयु तिल्लु मा थालिर बिफाङानो एसेबां गाहाय फिसाद्राय जादों माथो बिनि जागोन दे आब' मानोथ' एसेबां गिदिर नांलायगौ हागोन ना हाया थिखांनो हारसिं हालाया थायो हागोन दे होमबालाय हागौबालाय नोंसोरबो जगार खालामना दोनदो मोनाबायानो नुवाखै मोनासिगोनानो औ आंबो दुगैनोसै र' बाथौ लिरनो ओमफ्राय मोस्रोम नोंबो दुगैदो खाला लगायनांगोन ना जागोन दे नोङो दुगैहैग्रोनाय बेलेदों मारलै गथ'निया नेरसोनखौ खेबसे फन खालामनि र' आब'आ दुगैगौमानि हेलौ मा खालामदों दङ र' ओरैनो जिरायनानै नोंसा थालिर बिफां गायबाय ना मायो गायथ'वाखैनो र' दसे थानानै गायनांगोन जोंहा गायसिगोन तिल्लुआ गायनो थांदों ए दे आंबो दसे थानानै दुगैनोसै र' खाला लगायनांगोन ना ओमफ्राय नोंसा सोर लगायगोन जोंहा आयानो लगायगोन आगैया लगायनाय नङालै सनियाया अ ओमफ्राय दिवालीलाय माथो खौरां खबरालाय मोजाङानो र' दिवालीनि दिनै थिगसे बमा गावनांगोन जों बमाखौनो गावनो हाया र' फुलजारिफोरखौनो लगायनांसिगोन आरो गावना हो माखौथ' गियो गावलै खेबसे आखायाव बेरना होदोंना बेनिफ्रायनो गिग्रा जादों आङो ओमफ्राय बिबारि आब'आबो खेबसे गावदोंमोन बेनियावबो आखायावनो बेरना होदोंमोन बेनिफ्रायनो जोंफोरो गिना थाबाय बोरैथ' आखायावनो बेरनो मोनखो गारना होनांगौ जोंनाय लोगो लोगोनो मालायबा सनियाया देन्जार गावखायो जोंहा चक्लेट बमा मानि गावो आयु आसि बमाखौनो गावनो हाया जोंफोर आरो चक्लेट बमा गावनो जिउआनो जि थोर खमफिलायो नंगौ दे हायाबालाय आरो माथो खालामबावनो फुलजारिफोरखौनो लागाय फुलजारि लाबोसिगोन र' थिगसे लगायनांगोन दा दे होमबा नेरसोन दा दोनथ'नि दे आब'आ दुगैखांबाय खोना आंबो दुगैनोसै दे होमबालाय दायो आङो बारा सम मोनाबो जानो हागौ दे आङो माने बमा गावथिंनो थांनांगोन गामियाव दे जागोन दे सम मोनबा नोंनो हरबानो जाबाय मेसेज हर दे फन हरबा आब'आ माबा बोरैबा मोनलै आङो फन हरबा आब'आ सोंबाय थायो दे जागोन दे
आब' फुलजारिया जा मोजांखा जि सोंखादों औ दाम गोसानिना बेनिखायनो मोजाङै जोंदों हाव नोंलाय मानोथो लागायाखै लगायगोन र' आब' माथो सोरबा सोरबि थालिर बिफां गायाखैलै औ गायमाराखै सोरहाबा औ नंमारगौ एबार आरो खमथारबो गावदों माथो बमाफोरखौ बमाफोराबो जा दाम गोसा जादोंना बेनिखायनो बारा गावाखै खोना बै लोगोनियाबो लाबो थालिर बिफां गायदों ओमफ्राय लाफाथिलाबो गायदों माथो ओमफ्राय सनसुपितला गायाखै ओमफ्राय खानजंला गायाखै औ सोरहाबा थालिर बिफां गायाखैथ' ओमफ्राय साथिबो लगायाखै माथो आंबो लगायना होनोसै र' फुलजारिखौ बमाखौथ' गावनो हाखाया गिख'लि नोंबो बमा गावनो हायाना मायो आंबो एसे गिनाय मोनोलै गिलुआ गावगोन ना जोंहा आंबो फुलजारिखौनो लगायनोसै साइड आंहा बमा गावनोसै गावहर आरो बेनिफ्रायनो गोजानाव गावहरदो खिन्थु जोंनाव नांगोन नोंसिना फुलजारिया मोजाङै जोंदों माथो आंबो होनोसै गावनाया एसेबां गोसा बेरखादो बमाया बेरखागोन थ'र' नोंसोरबो थसे गावनो हाया हा दिवालीनि नामाव आयु गावा हाया आं मा बिबारि आब' नों थसे गावाखै मानो थै गावा आङो गिथाव बाथावनो अबावबा आखायानो बेरना होगोन थै गिखुलि गोजा नोंसोरो हेगार आं थसे गावबावनि बमाया जा गोसा बेरखादों न' बाजै बेरदोंथ' आरो आं बुहुद गावबाय बमाखौ दे एबार नोङो गावलायदो आयु गावा हाया आं मा गियो बेखौनो गिबाय आरामसे लगाय ओमफ्राय गारना हो होमबानो जायो माथो गिनो लागा जेबो खोथायानो गैया है थेवब्लाबो गियोहाय आङो गथ' गोरलैफोरखौ बे फुजारिखौनो लागायबाय थानोसै आरो दोखो गावना होनांगौ दंखायानो बमाया आमदानि देनाय जेबो नङा नोंनो गावबाय था आंनि भागोखौबो सिगां आङो रांखावरि आनि खाथियावनो गारदाव होयोमोन जि गिखायोमोन बियो बाल बिदि होननानै आरो आंनियाव गावना होनाङा आरो बाराद्राय गिखलिबा गावना होनो लुबैयोलै आङो थुद बयबो नोंबायदि जागोन नामा बयनाबो बिखाया रोजा जागोन आरो मायाबासो गोबा रोजा दंबायो दे सादारन बमाखौनो गावनो हाया आरो आसि बमा गावनो हाया गावा हाया आंना नोंनो गावबाय था आंनि भागोखौबो आं आरो नोंसोर गावनायखौबो गिनायसो मोनबावो था होमबा आंहा गावबावनोसै बे गेबगां आदायाबो गामियावसो थांदों गावनो आंनो हारसिं गावना होनोसैलै दुखु गायदे गोजानाव गार' दे बाल आं गिसियो जागोन माखौबा एसेबां थैनो गियो थैनोथ' गिया र' थेवब्लाबो मोखां गन्थङाव जुदि नाङो होमबाना मा जागोन आंना मोखां गन्थङा खामलांजोबगोन माथो एसेबांबो कारहा नङा दे गावना होनोसै आं गोजानाव गार' बरिया गायदे बरिया नों मानसिया मानो एसेबां खाट्रा आसि बमाखौथ' बेलेग चक्लेट बमाबो गावनो हागौ आङो बया खाट्रा खिन्थु आङो गुबुन सिख्लाफोराथ' बमा गावनाय खाथियावनो थानो हानो नागिरो दा नोंनो बिसोर थर खमफिलायदो गायदे बायदि खाट्रा जानांगौब्रा देन्जार नुवाखै जोंसि बाजै हागोन नोङो हागोन थैबाबो हानाय नङा खोना नोङो चक्लेट बमा गावनो खोबसो गावखौनो बोरै बाखनाला लाबाय थादों बमा गावनो हानायखौनो बिराद गोरों सानना लाबाय आरो खाट्रा सानना लाबाय आरो गावखौनो गाव दोखो गावलिना फैबायलै आङो बमाफोरखौ मालायनि सा मोननायखाय मालाय बियासो लाबो नोंनि बमाफोरा गावना होनोसै आं मोना आंनिखौ गावनो मोनला नोङो आंहा गावबावनो दङ कटक दासो मोननै ना मोनथाम गावबाय दा जाम्बि मा मोननै मोनथाम थसे थनै बुं जिखिजाया बुंबाय आरोलै नों मोना आंनो नांगौ बेखिनिखौ गावसोरना फैनानै आरो आंनिखौबो भागो लानो नागिरबावो थै मालाय मोनबा गावबायानो थांगोन आरो मालायनि सा गावना फैबाय नुवाखै मोजाङानो जादों आरो सोरथ' नोंखौ एसेबां गावनो होखोलै बमा फ्रियावनो खिज्रिदला दोखो बमा लाबोदों बया गावना फैमारबायलै जोंफोरो खिज्रिदला मालाय बमा गावसिनो बिराद बायखायो मालाय धोनि मानसि ना साख्रिवाला औथ' आरो दे हरनाय थसे गावनोसै आं माबा थसेल' गावनो मोनगोन दे थसेनि बारा होआं जागोन देलै जोबबाथाय आरो मा सिन्था नोंनो बायना होफैगोन आङो नोंनि फैसाजों बायना होगोन आंनो नोङो फैसा नोंनाव मेरला दंखायो आंलाय मानो होनांगौ मिथिया थसेल' होगोन आं नोंनो थसे गावनोबा गावाबा था देलै दे हर लागाव जाबाय दे मालायबा एबारे बिबारि मोना जा बमा गावखागोन खोना गावगोनथ' र' मालाय दा फैसा दङ ना
खबरबो लाथाराखै र' बिसोरखौ दिवालीनि खबर लानायाव खेबसे फन हरनि आङो लानाय खेबसे फन हरनाय हेपि दिवाली बिबारि मा खालामदों हेपि दिवाली आब' नै आंबो फुलजारि लगायगासिनो ओमफ्राय नोंलाय नोंसा लगायखांबायबा नै दानि बावैसो लगायखांबाय र' ओमफ्राय दा नोंसोर सोर सोर दङ जोंफोर आइजों आंजों दङ र' दा लामायाव सनाथिया गैया बियो उदै सादोंनो उन्दुना दङ बिना उदै सानाया हामाखै हामदोंमोन हामनायालाय हामनायखाय डक्टरनियाव लाङाखैमोन ओमफ्राय दिनै एसे जालायबायनो उदै सानाया दाखालि मुलि जानायखाय एसे सागादों होनदोंमोनलै ओमफ्राय दिनै सालायबायनो दा उन्दुनासो दङ मानोथो डक्टरनियाव लाङाखै लांनांगौ बिनिथ' हामनायखाय लाङासै लांनांगोन र' लां आब' ओमफ्राय मोस्रोम तिल्लुमोनालाय मा खालामदों दङ सासेया बमा गावगासिनो सासेया आरो फुलजारि लगायगासिनो जोंहाबो जेबो बमा समा लाबासै फुलजारि लाबोदो पेकेटसे लगायनि र' आंबो गावग्रा मानसिबो गैया जोंहा नोंसा गुमिया थाबालाय गावगोमोन जेबो नङा दे फुलजारिफोरखौनो सावबानो जाबाय दे होनबा मोजाङै दङबा लाखिथ'नोसै दे आंबो फुलजारि सावनि र' दे होमबालाय आब' साव दे दे थिलुआ खम बमा गावदों बे गावगासिनो मालाय ओमफ्राय सासे आरो फुलजारि लागायगासिनो दे गावथों दे आंबो फुलजारिखौनो लगायना होनोसै र' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे बारा गोलावै बानायनो सानदोंमोन नाथाय लोगोफोर जोंनिथिंजाय फुंनिफ्रायनो अखा हागासिनो माने इसेबो गारासै आरोना हागासिनो बारा गोसाद्रायबो फैयाखै अखाया थेवब्लाबो माने हागासिनो आरोना आंलाय सानदोंमोन मानसिफोरा बमा गावसोनायखौ भिडिअ थिखांनानै आंनि कार्टुनाव एसे सोना होगोन होननानै नाथाय गैया हादिया लोगोफोर आं थांनोनो हादिया नोंथांमोननिथिंजाय अखा हादोंना हायाखैबा जोंनिथिं खिन्थु फुंनिफ्रायनो इसेबो गारासै आरोना अखा हानायनि थाखाय एसे प्रब्लेम जाबाय आरोना लोगोफोर दाबोसो हागायाखै अखाया एसे हागासिनो आंलाय सानदोंमोन दिनै भिडिअखौ एसे मोजाङै बानायगोन होननानै नाथाय आं बानायनो हादिया आरोना जिखिजाया एसे बानायना दोनबाय दे होनबा लोगोफोर थाथ'लायदो हेपि दिवाली